मावलायबाय फैलायबाय नै आइलेण्डआव बल जोहैनो लोगोफोर आइलेण्डआव बल जोहैनो फैलायबाय नै नाव बारनो फैलायबाय उफाय गैया आइलेण्डआव बल जोहैबायथाय दै बारनाला नाव गाखोलानो जाया है माला जोबगारो बे आइलेण्डनि खेलाया जोङो दिनै देन्जार गोदान सानै फैदों नै माबानि मनुपुरिनि औ बाराङा सासेयाव 75 1.5 लाख जाहैबाय 75 लाख मा नायदो आइलेण्डआव थाङाब्ला माबायदि खस्थ' दा नुगोनलाय फैबाय जोंना नै प्लेयार्सफ्रा रायजोफोर लागायहैनायसैलाय आइलेण्डआवहाय दिनैहाय गोन्दो होना फैखानायलै एगेन्स्ट पार्टियाखौ होहैनायसैलाय जोहैनायसैलाय प्लेयारफोरा फैजोबखाबाय नै नाव बारगासिनो दं क्वार्टार फाइनाल दिनैहाय दैया दिनै गोलैल' बारा गिदिर नङा अखा हायैया गोबावसैना दे नावा लाबोदो दे जाफैथारनांगौ बे महनसे अमाखौहाय बरिया होलाङासैलाय नै फैजोबखाबाय जोंनिया जोग्राफ्रा हेभि फैखाबाय दे गाखोदो दे बाबुफोर गोसो होना गेलेलै दिनैहाय बाबुफोर लेथें फेथें नङा साराय फिलाखौ जिहोहैनायसैलाय दिनैहाय साराय फिलाखौ जिहोहैनांगौ दिनै चन्द्र ओइ चन्द्र साराय फिलाखौ जिहोनांगौ दिनै दङ नै दाबो फैगासिनो दङ नै दिनैहाय दैया बारा गैया एसेल' नङालाय दैया मैया जाजोब्बाय नङाला साला इसेल'मोन बे दैया गैथानामोन नै ओरै जाबाय र' masih nunggu र' नै देलै दे जोराय लोगोफोर जोराय ओइ जोराय आइलेण्डआव बल जोहैलाय बिदिनो नै नाव गाखोनाबो जायो बरियानो नै है माथो ओरै होयो नोंलाय ए दखाय ओरै एफाबो मानसिखौ थुथाना लाखिनांगौ मामोन नङालै दाखालि बिदि एसेबावो माखासे बे माथो नावाबो हेसै बोरायसो नै हेयो माखासे नावा मोजां थालांबाय बोरायसोरा नाट बुथुवा रुंजोबबाय नावा खिन्थु माखासे थालाखा खथे थांलाबायो बारखांबाय ओंखारनायसै दे ओंखारदो दे दे र' ओइ आरै नै ओइ ब्र' आरै नै एफाबा मानसि बाहोनो हायो नावा आयौ 50 जानोसै ना दिनै बांसिनायसैलै मानसिया दिनैहाय साराय फिला जिंनि थाखायसो गोमायसै नायदो मानसिया बेसेबा गोबां
दे अब्ला लोगोफोर दा नुलाबाय थांगोन दिनैहाय टपलेट थाबायलांगोन जों सारायफिलसिम अट' सथ' गैया थाबायलांगोनसो दिनैहाय अखा हायाला हांगौलै दिनै खेलाया बरिया जानाय बायदि नैबा अखा हाला अखा हानाङा आरो अखा हाला अखासो हानो लुबैयो नोङो साइसबा नुखायो माथो दैया बेलाबो देग्लाय खम आरो खासिबारियानो मेरला दं दा बे खासिबारिखौ खुरना लांजोबदों नालाय खासि गोजा नै हेलाना फैनानैहाय दरसि जाजोब्बायलै मानसिफ्रा ओइ हेलाना फैनानै दरसि जाजोब्बाय माथो नोंसोरलाय ओइ हेलाना फैनानै दरसि जाजोब्बाय माबोरै मोनखो हेलाना फैना माबोरै मोनखो सरिलै ओइ सार हेलाना फैना माबायदि मोनदों हो जेननानै लाजिनानै रायलायनो बाखा सेसखासै दा अरबाखा इयो हिन्जावनो मा खिथाना लाहैबावनायलै जोंलाय चलो चलो चलो